हाय लोगोफोर, दिनैनि बे भिडिअजों आं बयफ्रेन्ड एबा गार्लफ्रेन्डनि WhatsAppखौ माबोरै गावनि मबाइलाव नायनो हायो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। नोंथांमोना आंनि बे बड'लेण्ड इनफो चेनेलाव गोदानब्ला थाबैनो साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेलनि सावगारिखौबो थुनानै हो, जाहाथे आं बेबायदि गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांनिसिम फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। भिडिअखौ जोबजासे नायलां, गेजेर ससेयावनो स्किप खालामनो नाङा। हेक खालामनायनि सिगां क्रोम ब्राउजाराव थांग्रोनांगोन। क्रोम ब्राउजाराव थांनानै URL आव सार्च खालामनांगोन WhatsApp। बेनि उनाव सार्च खालामनांगोन। सार्च खालामनायनि उनाव बे फार्स्ट पेजआवनो वेबसाइटआव थुनानै होनांगौ। नेटआ स्ल'। फैबाय। बै मोनथाम डटआव खालामना डिस्टप खालामना ला मबाइलखौ। बिनि उनाव QR कड फैगोन। QR कड फैखांनायनि उनाव नुनो मोनगोन नैबेनो QR कडआ। नैबेखौ नोंनि गार्लफ्रेन्ड एबा बयफ्रेन्डनि WhatsAppआव थांनानै खेबनांगोन। QR कडखौ खेबनो थाखाय गार्लफ्रेन्ड एबा बयफ्रेन्डनि WhatsAppआव थानांगोन। बिनि उनाव WhatsAppआव थुनानै होनांगौ। अके गट इटआव थुदो। बिनि उनाव बारक'डखौ खेबदो। QR कडखौ खेबखांनायनि उनाव सोरजों नोंनि बयफ्रेन्ड एबा गार्लफ्रेन्डआ SMS खालामो एबा फट' हरलायो बेखौ सारा डिटेल्स नुजोबगोन। नोंखौ थगायनो हानाय नङा नाम्बार गोदानजों हरबाबो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों।